트레이너 잘라나길래 자 트레이너 엄마 오르드 सुंदर हो गया सबको तो बहुत अच्छा अच्छा मिला आपको क्या मिल गया ये बेगुन फ्राई आपका तो एलर्जी भी है बाय बाय थैंक यू हाँ ये हमको पूरा घुमाया सेंग्राफोरनिफ्राय लोंबाय होमबा आया सेंग्राफोरनिफ्राय लोंबाय होमबा दे लों हाय सेंग्राफोरसो लाबोनो हादिया नोंसोरो फैनांगौ जरा दे तब जाने का टाइम हो गया Hello guys, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय थाहरबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ प्रिसिकानि बार्थडे दिनै ओमफ्राय दा बेयावनो ओरैनो केक खानानै दोननायदोंना फिसा ना केक खानानै दोननायदों आरो बिदि गिदिरनो फाटियाखै आरोना बार्थडेखौ स' नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम आरो नोंथाङा गोदानबा साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट आरो बेल आइकनखौबो थुनानै लादो होमबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासिम ओमफ्राय दा थांबाय दं आं नै हारसिंनो सान्दुं गोसा जाबायना दाना गरमा जाफिनथारबाय गरम एकदम गरम फैबाय आरो थान्दाया थांलायबाय होनदो गरम फैलायबाय बाजार खालामना फैबाय माला किसिहाय होनदो मा होनदों मामाया मा बायना होनदों खोन्थानो मामाया मा बायना होदों मामिया नानि सोरनि बार्थडे दिनै बा सोरनि बार्थडे नोंनि बा नै बार्थडे गाला हाय होनलाय किसि हाय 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 मंजि दिनै आंनि बार्थडे होनलाय Today I am birthday. नोंथांमोना नोंथांमोना टपैसा करियासे होनदोंमोन ना Happy birthday Krisiko Day to you Happy birthday to you जाखाबाय मालाय नैलाय ओरै केन्टिन फुदुंदो नो फुदुंदो ओइलाय माबा मुसुं फुदुंदो जाबाय दे गासिनो नै सिम्पोल ना मेथाइ बानायदों नालाय खिर बानायदों मिस्टि ओमफ्राय भुजिया बुनिया केक ओमफ्राय बिस्किट मा मोनजादों नोंसोरो मा मोनजादों खोन्थालाय Happy birthday Kitty handshake Happy birthday